स्टुडियो आं दायो दं राजीव बसुमतारी। बे समाव सिक्किमनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। गिलु बालु बोथोरनि बेरफ्रुनायजों थाद'नाय गैयै अखानि दैजों दै बाना जानायाव दायो 20निबो बांसिन गोथै देहा बोखांनो हादों आरो 100निबो बांसिन सुबुङा दैजों गोजावनानै दासिमबो गोमानानै दङ। सासे सानै नङा, गासै 24 सुबुंनि गोथै देहाखौ दैनि बानाजों फबसिन जानाय थासारिनिफ्राय बोखांनो हादों एबा उदां खालामनो हादों। उन्दै गिदिर बोराय बुरै गासै 24 सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों सिक्किमाव दै बानाजों जिउ जोबनाय सुबुंनि गोथै देहाफोरखौ। आरो बेफोरबायदि दै बानाजों बुखार जानानै गोमानाय थानाय सुबुंफोरखौ मोनोब्ला फोरमायहरनो थाखाय जानबुं नङाव फोरमायनाय एबा जानबुं नं फोसावना होनाय जादों। आरो जानबुं नंफोरजों फोरमायहरनो हागोन होननानै सिक्किमनि माखासे दैदेनगिरिफोरा फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। दासिमबो गोबां सुबुंफोरा सिक्किमनि गिलु बालु दै बानायाव गोमानानै दं आरो गोमानानै थानाय सुबुंफोरखौ सरकारा नायगिरगासिनोबो दं होननानै बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। लोगोसे हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङाबो सिक्किमनि बे जाथायखौ एबा दुखुनांथाव जाथायखौ दुखु फोरमायनाय टुइट खालामनायखौबो नुनो मोननाय जादों। बे समाव फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायफिननो सानदों। गिलु बालु बोथोरनि बेरफ्रुनायजों थाद'नाय गैयै अखानि दैजों दै बाना जानायाव दायो 20निबो बांसिन गोथै देहाखौ बोखांनो हादों सिक्किमाव गिलु बालु दै बानाजों जानाय जाथायखौ लानानै गोबां रायजो नाङैनो एबा हादोर नाङैनो दुखु मोननायखौ फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। आरो 100निबो बांसिन सुबुङा दैजों गोजावनानै गोमानानै दं होननानै बे समाव सुलुंनिफ्राय मोनथिना मोननाय जायो। थांनाय 3 अक्ट'बर खालारनिफ्रायनो सिक्किमाव गिलु बालु दैनि बाना। सासे सानै नङा, गासै 24 सुबुंनि गोथै देहाखौ दैनि बानाजों फबसिन जानाय थासारिनिफ्राय बोखांनो हादों एबा उदां खालामनो हादों। सिक्किमाव गासै 24 सुबुंखौ एबा गोथै देहा बोखांनो हादों, हा सिंनिफ्राय बोखांनो हादों। उन्दै गिदिर बोराय बुरै गासै 24 सुबुंनि गोथै देहा बोखांनो हादों सिक्किमाव। आरो दै बानाजों जिउ जोबनाय सुबुंनि गोथै देहाखौ दैबानाजों बुखार जानानै फबसिन जानाय गासै 24 सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हाबाय। आरो बेफोरबायदि दैबानाजों बुखार जानानै गोमानानै थानाय सुबुंफोरखौ मोनोब्ला फोरमायहरनो जानबुं नं फोसावनायबो होनाय जादों। बे समाव बहाबाफोर सिक्किमाव जुदि बेफोरबायदि गोजावनानै गोथै देहा नुयोब्ला फोरमायहरनो थाखाय जानबुं नंबो सिक्किमाव फोरमायहरनाय जादों। दासिमबो गोबां सुबुङा सिक्किमनि गिलु बालु दै बानायाव गोमानानै दं। दासिमबो 100निबो बांसिन सुबुंफोरा दैबानाजों बुखार जानानै फबसिन जानाय थासारि एबा गोबां सुबुंफोरा दासिमबो गोमानानै दं होननानै बे समाव सुलुंनिफ्राय नुना मोननाय जादों। दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन। दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दख'ना। गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन। दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन। नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, सिखिरि दख'ना, आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना। नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दख'ना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला 9957383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।